खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। क'क्राझार ग्रीन लिफ NGO नि बानजायनायाव दिनैनिफ्राय नाबार्ड कारिगर मेलाया जागायबाय। क'क्राझार ग्रीन लिफ NGO नि बानजायनायाव दिनैनिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारिजों क'क्राझार टाउननि R&B र'डनि साखाथियाव नाबार्ड कारिगर मेला एबा मोनसे जिल्ला थाखोनि दिन्थिफुंनाय आरो फाननाय मेलाया जागायबाय। साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे कारिगर मेलायावनो हांख्रायनाय लेखायै बेखेवगिरि हिसाबै बाहागो लानानै बेखेवफैयो बिटिआरनि सावस्रि बिफाननि EM अरुप कुमार देव बिथाङा। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै खौरांनि गेजेरजों धनकान्त ब्रह्म बिथाङा गुबुन गुबुन जायगानिफ्राय गाव गावनि आदबजों आबाद मावनानै दिन्थिफुंनायखौबो नुनो मोनदों होननानै फोरमायदों। लोगोसे फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 8 रिंगासिम सानफ्रोमबो मोनाबिलि समाव हारिमुआरि हाबाफारि खुंफुंनायजों लोगोसे सावगारि बोनाय हाबाफारिबो खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायदों। नेशनेल बैंक फर एग्रिकालचार एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट सुंद'यै नाबार्डनि मददजों खुंफुंजानाय हाथाइसालि न' खालामनाय हाबाफारियाव ग्रीन लिफ NGO नि आफादगिरि धनकान्त ब्रह्मजों लोगोसे DDM नाबार्डनि खुंथल फुरकास्त बिथां आरो गुबुन गुबुन आबाद बिफाननि दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जायो। बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। খুব আনন্দ উপভোগ কৰিছোঁ, খুব ভাল লাগিছে। মই প্ৰত্যেকটা ষ্টলত ঘূৰিলোঁ ফুৰিলোঁ। প্ৰথমবাৰৰ বাবে নাবাৰ্ড কাৰিকৰ মেলা ইয়াতে এৰেঞ্জ কৰা হৈছে গ্ৰীণ লিফ NGOৰ মাধ্যমত। আৰু আমাৰ এই কোকৰাঝাৰৰ নাবাৰ্ডৰ DDM আৰু আমাৰ এই বিভিন্ন বিভাগৰ ব্যক্তিসকল ইয়াতে উপস্থিত আছিল। হৰ্টিকালচাৰ, এগ্ৰিকালচাৰ, ইণ্ডাষ্ট্ৰী আৰু বিভিন্ন দপ্তৰৰ মানুহ ইয়াতে উপস্থিত আছিল। আজি ভাল চেৰেমনিৰে উদ্বোধন হৈ গ'ল ধুনীয়াকৈ। এই 2 দিনৰ যে কাৰ্যসূচী এই মই ভাবোঁ এই যে নাবাৰ্ড কাৰিকৰ মেলা আমাৰ যুৱক যুৱতীসকলক গাঁৱে ভূঞে ব্যক্তিসকলক বহুত উৎসাহিত কৰিব পাৰিব। কাৰণ ইয়াতে বিভিন্ন ধৰণৰ ক্লাষ্টাৰ ইয়াতে আছে, যি ষ্টলবিলাকত সোমালোঁ বিভিন্ন ধৰণৰ ক্লাষ্টাৰ তেখেতসকলে ট্ৰেইনিং লৈছে আৰু অহা দিনত আৰু বেলেগ ব্যক্তিবিলাকক বা যুৱক যুৱতীসকলক ট্ৰেইনিং দি পেলাই কেনেকুৱা ছাৰ্ভাইভ এণ্ড ছাষ্টেইন কৰাব পাৰে সেইটো ভাল এটা পদক্ষেপ গ্ৰীণ লিফ NGOৰ মাধ্যমত আজিৰ এই নাবাৰ্ড কাৰিকৰ মেলা। আৰু এনেকুৱা মেলা আপুনি আমি যদি চাবলৈ যাওঁ আমি আগতে পোৱা নাছিলোঁ। বিভিন্ন ধৰণৰ বেলেগ ছিষ্টেমৰ মেলা ইয়াতে হৈছিল কোকৰাঝাৰত। কেতিয়াবা মুৰ্গী খেলা এইটো মেলা, কেতিয়াবা কণী খেলা, এইবিলাক মেলা আমি দেখিবলৈ পাইছিলোঁ। কিন্তু অহা দিনত আনএমপ্লয়েড জেনেৰেট কৰিবৰ কাৰণে বা বেকাৰত্ব সমস্যা দূৰ কৰিবৰ কাৰণে এইবিলাক মেলা যুৱক যুৱতীসকলক গাঁৱে ভূঞে ব্যক্তিসকলক বহুত উৎসাহিত কৰিব। কাৰণ নিজে হাতেৰে বনোৱা বস্তু ইয়াতে ষ্টল খুলিছে আৰু আমাৰ বহুত এনেকুৱা মানে সুবিধা আছে য'ত নাকি আমি গাঁৱে ভূঞে নিজে প্ৰডিউচ কৰিব পাৰিম, নিজে ব্যৱসায় আৰম্ভ কৰিব পাৰিম আৰু বাহিৰৰ পৰা বস্তু অনাৰ কোনো দৰকাৰেই নাই। ইয়াতে আমি নিজে প্ৰডাকশ্যন কৰি পেলাই আমি ইয়াতে মাৰ্কেটিং কৰিব পাৰিম। তো হেণ্ডলুমৰ দখনা কক, আৰণাই কক ইয়াতে আছে, পাৱাৰলুমৰ প্ৰশ্নটো ইয়াতে নাই। কিন্তু আমাৰ এই BTR কক বা অসমত কক পাৱাৰলুম এনেকুৱা বাহিৰৰ পৰা আহি পেলাই ইয়াতে মানে ব্যৱসায় কৰি আছে। তো এইবিলাক মানে ব্যৱসায় বা এইবিলাক চিন্তা বাদ দি পেলাই আমাৰ এই লোকেল যুৱক যুৱতীসকল এনেকুৱা ট্ৰেইনিং লৈ পেলাই নিজে ক্লাষ্টাৰ হৈ পেলাই বা ট্ৰেইনিং মানে বেলেগ মানুহক দি পেলাই এই দখনা কক, গামোচা কক, টেৰেকটা কক, তাৰপিছত এই খাদ্যৰ কথা কক, তো এনেকুৱা কৰি পেলাই বহুত আগবঢ়াই লৈ যাব পাৰিব। আৰু নাবাৰ্ডে যি সুবিধা দিছে এই সুবিধাটো ৰাইজে ল'ব জানিব লাগিব। এতিয়া এই মেলাত আহিলে আৰু এনেকুৱা চেমিনাৰ ছেশ্যনত এটেণ্ড কৰিলে গম পাব যে নাবাৰ্ডৰ কি ভূমিকা, লোন কি কোনটো মানে আইটেমৰ ওপৰত বা কোনটো ব্যৱসায়ৰ ওপৰত আমি লোন ল'লে নাবাৰ্ডে আমাক যথেষ্ট পৰিমাণে সহায় কৰিব পাৰিব, আমি আগবাঢ়িব পাৰিম। এইবিলাকৰ কাৰণে এনেকুৱা মেলাত আহিব লাগিব আৰু নাবাৰ্ডৰ লগত সম্পৰ্ক ৰাখিব লাগিব। তেনে নাবাৰ্ড মই ভাবোঁ যে কিছুমান এনেকুৱা ব্যৱসায় আছে। স্পেচিয়েলি আমি জানো যে নাবাৰ্ড মানে এগ্ৰিকালচাৰ এণ্ড ৰুৰেল ডেভেলপমেণ্ট, নেশ্যনেল বেংক অফ এগ্ৰিকালচাৰ এণ্ড ৰুৰেল ডেভেলপমেণ্ট। নাবাৰ্ডে অলপ বেলেগ সুবিধা দিয়ে, ছাবচিডিবিলাক দিয়ে। তো কোনোবা যদি 2 লাখ টকাৰ বিজনেছ বা 3 লাখ টকাৰ ব্যৱসায় আৰম্ভ কৰে তাৰে ভিতৰত যদি 30-40% ছাবচিডি পায় তেনেহ'লে মই ভাবোঁ যে সেই ব্যৱসায়ী ব্যক্তি লাভান্বিত হ'ব। সেইকাৰণে নাবাৰ্ডৰ লগত জড়িত হ'ব লাগে, জানিব লাগে আৰু এনেকুৱা এই ট্ৰেইনিং মেলাত আহি জ্ঞান অৰ্জন কৰিব লাগে। কেনেকুৱা নিজে হাতেৰে বনায়, কেনেকুৱা আমি সমাজক আগবঢ়াই যাব পাৰোঁ, এইটো মই মেছেজ। गिबि खेबनि थाखाय क'क्राझार नोगोरावहाय नाबार्डनि कारिकर मेला बेखौ जोङो ग्रीन लिफ NGOआ मोजाङै मोजां खुंफुंनायनि सेस्था खालामदों आरो दासिमाव जोङो
आसा खालामदों खुब मोजाङैनो सोलिगासिनो दं। दिनै सेथि सान, गाबोन नैथि सान, जों दिनै सेथि सानावहाय गेट इनागुरेसन खालामनानै दिनै जों स्टल इनागुरेसन खालामबाय। बेवहाय जोङो गासै 12थाल' स्टलखौ लेंहरनाय जादोंमोन, किन्तु बेवहाय नुनो मोनबाय जोंनि लकेलनि गोबां आर्टिसियान गाव गावनि माने गियानजों माने दिहुननानै मोननाय, सोरनिबा जि दानाय, सोरबा आबादनि बिथिङावनो, सोरबा भेलु एडिसननि सायावनो गोबां माने बिभिन्न प्रडाक्टफोर लानानै फैदों। जों गोबां मोजां मोनदों आरो दासिमाव बेवहाय मोजां गेदारिंबो जागासिनो दङ। बे साननि हाबाफारियावहाय जोङो मोसानायनि कम्पिटिसन, बेजों लोगोसे जोङो सावगारि बोनायनि कम्पिटिसनबो लाफानाय जादों। जोङो दासिमाव आरो मोजां माने गोबां पार्टिसिपेन्टआ जोंखौ कन्टेक्ट खालामदों आरो अलरेडि दा नाम लिस्टबो होफैदों। आरो दिनै बेखेवजेननायाव EM सारा फैनानै मोजां मोननानै गाबोन फिन फैफिनबावगोन बियो कालचारेल प्रग्रामाव, आरो बे कालचार प्रग्रामखौ मोजाङै मोजां खुंफुंलांगोन। बेखौनो जों आसा खालामदों कि बयबो फै। गिबि खेबनि थाखाय नाबार्डनि कारिकर मेला क'क्राझार नोगोराव जादों। बेवहाय गुबुन रोखोमनि मेला, बियो मेला होननानै गोबाङानो साननो हागौ बियो दाउ अमा जुवानि खेला, खिन्थु बिदि नङा। बियो जाहैबाय आर्टिसियान, गाव गाव रोंगौथि गोनां, जाय फार्मार्स, जाय माने गाव गावनि रोंगौथिजों माने एग्रिकालचारनि प्रडाक्ट, दानाय लुनायनि प्रडाक्ट, बेफोरखौ बेवहाय फाननायनि राहा खालामनाय जादों। दा जों आसा खालामदों मोजाङै मोजां बिसिनि प्रडाक्टफ्रा सेल जागोन होननानै। बेखौ जोङो फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासि 80 रिंगासिम जोङो सोलिबाय थागोन। बे 11 आरो 8 रिंगानि गेजेराव बायदि रोखोमनि हाबाफारि लानाय जादों। बेजों लोगोसे जोंनि बाव थाखानाय स्टलफोरा बे समाव खेवगोन, आरो नोंथांमोना माबाफोर जुदि नांगौ जायोब्ला लांफैनो हागोन, नायफैनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडिय'लजि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।